ससियेल मिडिया नायगिरिनिसिम बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जों नैबे प्रग्रामखौ लादों मिउजिक भिडिअ ग्रेन्ड सेरेमनि। बेहाय जोङो जोंनि एलबामनि टाइटेलानो जाहैबाय फै जों बयबो खौसे जानि आरो बेजों लोगोसे प्रमद बर' फैबाय, सान्थि फैबाय। बेनो जोंनि भिडिअ जागोन आरो बेजों लोगोसे जों कालचार नाइट लाफादों। बेहाय जोङो आर्टिस्ट प्रग्राम दङ आरो सिंगार दङ। बे आर्टिस्टफोरनि बे प्रग्रामाव फैगोननि आर्टिस्टफोरनि मुङानो जाहैबाय रिंकु मणि आरो मस्क', जस, मनिषा आरो रन्जित। सिंगार हिसाबै जोंहा गोबां दं। सासे गुवाहाटीनिफ्राय फैगोन बिबुंसार आरो हायेन, बिथाङाथ' जोंनि लकेलानो फेमास बिरादनो। बेजों लोगोसे आरो जोंहा गोदान गोजाम आरो मेरला आर्टिस्ट फैफाबावगोन। दा रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो जोंनि बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय गुरैयै आरो आंनिफ्राय खावलायहरनाय थाबावबाय। बे जायगाया जोंना काजलगाव जागोन, हाई स्कुल फोथाराव। टाइमा जाहैबाय 4टानिफ्राय जागोन, 4 बाजिनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन। डेटआ जोंनि डेटआ जाहैबाय 24/11/2024। बेहाय सानडे गोलैदों बे दिना, फैगोन सानडेआवनो जों माबा लादों। दा बिनि थाखायनो बयखौबो बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय आरो आंनिफ्राय गुरैयै आखाइ खबज'नानै खावलायहरनाय थाबावबाय। बे जोंनिनो मोनसे चेनेल दंखायो, दा फिउचार अफ बिटिआर इउटुब चेनेलाव जोङो बेखौ हगारनाय जागोन। दा सानडे बेलासिनिफ्राय जोंनि प्रग्राम जोबनाय लगे लगे बेखौ नोंथांमोना नैबे जोंनि चेनेलाव दा फिउचार अफ बिटिआर इउटुब चेनेलाव नुनो हागोन। आरो फेसबुक पेजआबो बेनो, बेहाय दा फिउचार अफ बिटिआर, बेहायनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै बा नायनो हागोन। बे खौरांगिरि दिनैनि बे खौरांगिरि लानायनि उद्देश्यानो जाहैबाय जोङो 24 नभेम्बर 2024 रबिबार गोलैयो बे बाराया। ओइदिनखालि जोङो मोनसे प्रग्राम लानाय जादों। बे प्रग्रामानो जाहैबाय ग्रेन्ड रिलिजिं अफ सेरेमनि अफ मिउजिक भिडिअ। जोङो दोंनै मिउजिक भिडिअ बानायदों। बेखौ जोङो रिलिज खालामनो जोङो आखायाव लादों आरो बेजों लोगोसे कालचारेल नाइटबो जागोन। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाबाय फै जों बयबो खौसे जानि आरो दोंसेया जाहैबाय प्रमद बर' फैबाय, सान्थि फैबाय। औ, जोङो कालचारेल नाइटबो लानाय जादों। बे कालचारेल नाइटआवहाय मोजां मोजां आर्टिस्टफोरखौ जों हांख्रायहरदों। फारियै बुंनो थाङोबा जोंहा रिंकु मणि दङ, मस्क' जायखौ जों साम' होननानै मिथियो, आरो जोंहा जस बिथां दं, जोंहा मनिषा दं, रन्जित दङ, आरो रोजाबगिरि हिसाबै सिंगार हिसाबै जोंहा बिबुंसार दं, हायेन दं। बेजों लोगोसे आरो गोदान गोजाम जोंनि बर'नि आर्टिस्टफोर बिसोरखौबो जों हांख्रायदों। जोंनावहाय मोनसे फिउचार अफ बिटिआर होननाय मोनसे इउटुब चेनेल दंखायो आरो जोंनाव फेसबुक पेजबो दङ। बे फेसबुक पेजनि हेन्डेलाबो नामाबो बेनो, फिउचार अफ बिटिआर। बेयाव रायजो राजा बिथांमोनहा बा मिउजिक मोजां मोनग्रा मानसिफ्रा बे इउटुब चेनेल फिउचार अफ बिटिआर बा बे फेसबुक हेन्डेल मा होनो बेखौ फिउचार अफ बिटिआरावहायनो बेयाव गासिबो नुनो मोनगोन, डाउनलडबो खालामनो हागोन। बेनो आरोखि। जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनि मानसिफोरखौहाय जाय मिउजिक मोजां मोनो
बिथांमोनखौहाय जों गुरैयै खावलायहरो जाहाथे जोंनि बे कालचारेल नाइटआवहाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे प्रग्रामखौहाय मेहेरगोनांसिन खालामो आरो जोंखौबो उत्साह होयो जाहाथे जों बेफोरबायदि मोजां मोजां मिउजिक भिडिअ लाबोनानै जोङो रायजो राजाफोरनो जाहाथे जों गथायनो हायो।